हाय लोगोफोर आं दिनै मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्लाथाय जोबजासिम नायलांदो लोगोसे लाइक कमेन्ट खालामबानो जाबाय आरो जायफ्रा आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालामबानो जाबाय ओमफ्राय दिनैनि भिडिअआ जागोन अमा बेदरजों आलुजों संनो नागिरदों आरो एक्टरा आं बेखौनो देखायनो नागिरदों थ'दि बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै एक्टर मैगं संनायखौ देखायहैनोसै लोगोफोर ओमफ्राय जाहानि एक्टरखौ आं देखायनो हानाय नङा आरो माने एक्टरा भिडिअ बिराद गावगायखौ देखायजानो बायो आरो थेवब्लाबो आङो नोंथांमोननो मालाबा देखायगोन नायलांबाय थादो एक्टर मैगं संनायखौ माबायदि जायो कमेन्ट खालाम दे ओमफ्राय आरो लोगोफोर आं फंसे बाथ्रा बुंनो सानदों आरोना कमेन्टखौ आंखौ अफ खालामना लायो होननानै नोंथांमोना सानो जानो हानाय नाथाय आं कमेन्टखौ अफ खालामा कमेन्टआ अफ जायो बेनिफ्राय साननै सानथाम नोंसो कमेन्टआ अन जायो आरो ओमफ्रायो कमेन्ट फैयोबा कमेन्ट खालामबानो जाबाय जुदि कमेन्ट फैयाबाथ' गैखालानोसै फैखाला कमेन्ट खालामबासो आं बिराद मोजां मोनो ओमफ्राय कमेन्ट जायोखा आं बिराद दुखुसो मोनदों आरोना लोगोफोर मोनाबाय नालाय लोगोफोर माने भिडिअआव नुस्रा जादों आरो नै खोमसि खोमसि नुबाय आरो लोगोफोर एनिकुवा गोखै काजि जादों आं काजि जाहानि बेटिया माबायदि जाखांजोब्बाय काजिखौ नै फालौ गोजासो रग' रग' दिनबाय परे जाजोब्बाय नैबे जाबाय दालि नै रेडि जाखाबाय Ini masuk barang deh. Ini gendang sini. Itu yang gede-gedenya. Ini gede-gede tidak. Mau disubur lah. Songbay, mami apa songbay, sani bahuman ini songbay. Nggak tahu dok. भिडिअखौ माबायदि नांखो लोगोफोर ओमफ्रायो आङो खाम जानायफोरखौ देखायबाय थायासै आरो एसे डिस्टार्ब जाबाय आंहा ओमफ्रायो आङो भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै मोनाबायबो नालाय उन्दुनांसिगौ ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन दे बाय बाय